हाग्रामायाथ' जाम्बासो बियो एखेबारे महामुर्ख हाग्रामाया 100% गावनि आथिङावनो गसंथानानै जोङो इलेक्सन गेलेगोन। बिथांमोननि सोरबा हाग्रामायाथ' जाम्बासो बियो एखेबारे महामुर्ख हाग्रामाया बिथांनि इन्टेलेक्चुएल टप मस्ट बिपिएफ इन्टेलेक्चुएल दङब्ला नोंथांमोननि चेनेलाव बेखौ डिबेट खालामनो थाखाय आं दिनै खावलायदों। नोंथांमोना दिनै लोगो मोनोबा बावैसोनो नोंथांमोननि चेनेलाव डिबेट खालामनो थाखाय बे बेलायावहाय आं बिथांमोनखौ चेलेन्ज खालामबाय। सर एरिया एक्सटेंशननि एरिया एक्सटेंशना नै दा जोंना फेब्रुवारियावहाय मोनसे 125th एमेन्डमेन्ट बिल पास जानो थांगासिनो दङ। बेनि गेजेरजों लखिमपुर जिल्लानि मोननैसो गामिखौ लादेरनानै जोङो गहपुर बारनानै जोङो जोंनि जा एक्सटेंशननि खामानि बेखौ जों मावनो थांगासिनो दङ। जाखाबाय दा माखासे गामिफोरा जोंनि उदालगुरि जिल्लाजों हाबफाखाबाय। एडमिनिस्ट्रेशननि बेलायाव जोङो हानि बेलायाव बे खामानिफोरखौ जोङो दा मावजेननो खामानि लागासिनो दंखायो। गतिके उननि जेनेरेशना मावलांसिगोन। जोङो जोंनि खामानिखौ जों मावनानै होबाय। बेनो जोंनि मावनांगौ खामानि। 25 मायथाइनि बिटिसि बेयाव बाहागो लानो 25 मायथाइनि जा बिटिआर बा बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो 100% गावनि आथिङावनो गसंथानानै जोङो इलेक्सन गेलेगोन आरो जोङो जुदिहे अबंलावरियाव मोनोब्ला 60टा समस्ति जायोब्लाबो जोङो 35टा 40टा सिट देरहानानै जोङो गावनो हारसिंनो इउपिपिएल गोजायैनो सरकार दानायनि बेब'स्था खालामगोन। हाग्रामायाथ' जाम्बासो बियो एखेबारे महामुर्ख हाग्रामाया 100% गावनि आथिङावनो गसंथानानै जोङो इलेक्सन गेलेगोन। बिथांमोननि सोरबा हाग्रामायाथ' जाम्बासो बियो एखेबारे महामुर्ख हाग्रामाया बिथांनि इन्टेलेक्चुएल टप मस्ट बिपिएफ इन्टेलेक्चुएल दङब्ला नोंथांमोननि चेनेलाव बेखौ डिबेट खालामनो थाखाय आं दिनै खावलायदों। नोंथांमोना दिनै लोगो मोनोबा बावैसोनो नोंथांमोननि चेनेलाव डिबेट खालामनो थाखाय बे बेलायावहाय आं बिथांमोनखौ चेलेन्ज खालामबाय। सर एरिया एक्सटेंशननि एरिया एक्सटेंशना नै दा जोंना फेब्रुवारियावहाय मोनसे 125th एमेन्डमेन्ट बिल पास जानो थांगासिनो दङ। बेनि गेजेरजों लखिमपुर जिल्लानि मोननैसो गामिखौ लादेरनानै जोङो गहपुर बारनानै जोङो जोंनि जा एक्सटेंशननि खामानि बेखौ जों मावनो थांगासिनो दङ। जाखाबाय दा माखासे गामिफोरा जोंनि उदालगुरि जिल्लाजों हाबफाखाबाय। एडमिनिस्ट्रेशननि बेलायाव जोङो हानि बेलायाव बे खामानिफोरखौ जोङो दा मावजेननो खामानि लागासिनो दंखायो। गतिके उननि जेनेरेशना मावलांसिगोन। जोङो जोंनि खामानिखौ जों मावनानै होबाय। बेनो जोंनि मावनांगौ खामानि। 25 मायथाइनि बिटिसि बेयाव बाहागो लानो 25 मायथाइनि जा बिटिआर बा बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो 100% गावनि आथिङावनो गसंथानानै जोङो इलेक्सन गेलेगोन आरो जोङो जुदिहे अबंलावरियाव मोनोब्ला 60टा समस्ति जायोब्लाबो जोङो 35टा 40टा सिट देरहानानै जोङो गावनो हारसिंनो इउपिपिएल गोजायैनो सरकार दानायनि बेब'स्था खालामगोन।